बे बर' थुनलाइ आफादनि जारिमिनाव बोधय जाया देग्लाय गोदान जि मावफुं आफाद दानायनि बिसायख'थिनि जा लाहार फाहारा दा बे उदालगुरि कलेजनि स्टेडियामाव जागासिनो दं। खोथाया जाबाय आंबो सासे बिजाथि आफादगिरिनि थाखाय दा आंनि जा गोसो आंनि जा साननाय बा हारि हादाब बा हारिमु बा थुनलाइ बेफोरखौ सिबिनो थाखाय आंहाबो गोसो दं। आं गोबां सम बर' थुनलाइ आफादजों लोब्बा जानानै दंबोयो। बुंनो थाङोब्ला गासै जिउआवनो आंहा बर' थुनलाइयानो गोसारनानै दं आंनाव। गतिके बर' जाथिखौ बर' थुनलाइखौ सिबिनो एसे गोसो दङ आरो बेखायनो आंनि गोसोखौ खामानियाव जा बाहायनो आंहा मोनसे स्ट्रं जिथुनाखि डिजायार बे गोसो दं आरो बेखायनो आं बिजाथि जादों। आं जुदि आफादगिरि सायख'जायो दिनैनि बे गोजोन बिलियाव होमब्ला आं गोजोनगोन आरो गोदान दोहौ लानानै साननाय लानानै आं बर' थुनलाइखौ आं सिबिनायनि थाखाय आं आगान सुरनो हागोन होननानै आं सानदों आरो आगान सुरगोन होननानै आङो खोथा होनोबो हागौ। रायजो राजाफ्रा जिहेतु बेहाय डेलिगेट थान्दैफोर बाहागो लागोन बिथांमोननिफ्राय मा एक्सपेक्ट खालामनो सानो? आं सानदों गासैबो जिल्लानि थान्दै बिथांमोना दिनै आंखौ मदद होगोन आरो बिथांमोननि अननाय सिबिनाय बिथांमोननि हेफाजाब मोनब्लासो आंबो दावगानो हागोन होननानै आं सानदों बा खाबुखौ आं मोनगोन होननानै सानदों। गतिके आं गासै डेलिगेटफोरनि खाथियाव बिथांमोना आंखौ मदद होगोन होननानै आं आसा थिदों आरो।